नायबाबो मा मोदांजोबदों बार्थडे जस्ट रेडि जानानै दङ ओरैनो सोरखौबा नेदों फंबायखौ नेदों आंखौ विश खालामबावला नोङो बेयाव हेपि बार्थडे आब' सना थेंक इउ सो माच बार्थडे पार्टिनि थाखाय रेडि जाना दङ आङो बरिं मोनबाय नाबो दा बरिं मोनबाय ना नेनो बासोबाय ओंखायनो लायफैबाय आरो दसे बारा गोबाव होआबासे मिथिलादे सोमखोर दैमारि हेपि बार्थडे आब' थेंक इउ सो माच आरो बार्थडेनि भिडिअखौ नुनो मोनगोन दा मोनायाव नङाबा गाबोन फुंफ्राव नुनो मोनगोन आरो आं आपल'ड खालामगोन लोगोफोर एसेसो इनभाइट खालामदों ओमफ्राय सोरबा फैनो हायासै फैनो हायैफोरा भिडिअ खालामदे भिडिअ खालाम मा होनो र' थांसै भिडिअ खालाम होनना बुंदों आरो ओमफ्राय ओंखारनाय दहैनो जादों आंना र' आं माबासो बनायदों जाबाय ओंखारखाबायना थांसै ओमफ्राय थांनोसो ओंखारबानो ओमफ्राय दा भिडिअखौ नुगोन ओमफ्राय मा खालामनांगौ आङो बुंनो रोंलांगौ जा विश खालामदों मानसिफ्रा अ माय गड आं लाथ्र'नो हाला विशेसफोरखौनो थेंक इउ रिप्लाइखौनो होख'नो हाला आङो मानसिफोरनो मिथिबायना जा हेपि जादों आङो बेखौ खाख्लोबनोसै आंनि पिक्चार क्वालिटिखौ मारै दं होननानै सोरबा खिन्थानो हागोन नामा एसे गाज्रि नुदों मोनला नुदोंबा आङो दानफिनगोन माने आब' आंखौबो भिडिअ कल खालामदे अके आगै सोर विश खालामजोब्बाय आंना जाखाबाय जानायालाय निफ्राय आयो सनाफोर थांसै आङो स्कार्फ लानोसै माबा जा गोबाव लायोनो ओंखारनाया आंखौ नै मामाखौ मारना होना आथा गबाय माबाया मा होनोमोनलाय मारिलाय दे आं दहायनो ओंखारखादोंब्रा नै लाइभसो भिडिअ होबाय आरो नों दा हर आं दा फन खालामो नोंखौ जलदि लाना फैयालासिनो गेजेराव थांनांसिगौ आङो दे जसिन जायोब्रा थंग्लायालाय मा बेसेबां गोजान खुगाना मोनबावसोसो होलाबायसैलां गासै सिथरफ्रा नायजाला आं लाजिबायसो मामाखौ देखाय मामाखौ दे बिमाया जायब्रेंनो मनाथ' पिसरलै जाम मा बुस्थु रागा जोंदों होदो इमान हरसिंगा थांना फैखांलायलायबाय आं लाइभसो होदोबा हेपि बार्थडे सिबि आगै थेंक इउ सो माच फैदे आगै दाहाय बुंखाबाय गाखोनोसै आयु र' नै एम्फा मा बुस्थु थांनोसै अके अखा हाबाय हायाखै माथो जोंनिथिं साथा लाबोफालाय मामा र' साथा लाफानि अखा हादों फैसा दङ बेयाव फैसा ना दंमालाय पकेटाव लाना थांनो हाया नामा होनबाबो मा बेखौबा मा लाखो बेग बानाया मा जादों र' बाय बाय भिडिअ नुगोन लोगोफोर